आइसक्रीम खाऊंगी, कश्मीर जाऊंगी, सोलो में भर के जिया, जलेबी कराऊंगी, उसको रिझाऊंगी, जो होगा मेरा पिया, जो हाल है तेरा वही हाल है मेरा, ये तूने जाने मन क्या किया। बिबारफोर गायनाया जेबो नङा, होमबाबोलाय मानो थोरसि लथा जि जोम सुनांगौ आबा, आरो सियारावलाय मानो गाखोबाय थादों, ओंखार। बे सियाराव मानसि जिरायनांगौ। आं दा बे सियारखौसो लाबोखादोंलै आयै। होमबाबो आबा लेखा फरायनांगौ, मानांगौ, स्कुलाव थांनांगौ, बेफोरबायदि जि जोम सुथारनांला नों आबा। ओइ जामाइला, मा खालामगासिनो दं नोंलाय? माबा आं जि सुनो होननानै दोनदोंमोन, बेखौनो गावासो सुजोबबाय। बोरै जाखोब्रा दावखाबाय था, मा जि सुनाय, थोरसि लथा सुनाय, ओंखाम ओंख्रि संनो नागिरनाय, देलायनाय, बोरै जाखोलै दावखाबाय था, बोरै जाखो? आंनि गोसोआ आफा जि जोम सुनोनो लुगैबाय थायो। दाथ' आइया आंखौ ओंखाम ओंख्रि संनो होआ, होमबाबो ओंखाम ओंख्रि संनो लुगैयो आं। आरो आङो जिबो दानो लुगैबावबायसो। आइया आंनो गामसा सोंनानै होबा हामगौमोन। आइला जामाइला, जि दानाया सेन्थाय मोनहैबाय। माखौ इसेबां खामानि मावनो लुगैसोयोब्रा नोंलाय? लेखा फरायनांगौ, फुटबल गेलेनांगौ, क्रिकेट गेलेहैनांगौ, साइकेल सलायथिंनांगौ, एक्सारसाइज खालामनांगौ, ब्याम खालामनांगौ, खारनांगौ, बारनांगौ, बारथिंनांगौ, लेखा फरायनांगौ, मा थोरसि लथा, ओंखाम ओंख्रि, मायाव गोसो होनांगौ, मायाव गोसो होदों नोंलाय? जानोखै आफा, आंनि गोसोआ जेखौ थिनो बेखौनो मावगोन। आरो आइयानो बुंखायो गोसोआ जेखौ थिनो बेखौनो माव होननानै। औ होननायालाय होनदोंमोन, आरो होमबाबो मानोलाय जि जोम सुबाय थानांगौ? गासिनिबो जि जोमखौ सुयो। आरो खना खनला हाबनानै माबा न' सिबनाय हुदाबो जाबावबाय बेना, बयनिबो रुम हाबनानै। मा नों फरायनो गोसो गैला नामा? बेफोरखौसो मावगासिनो नोङो फरायनो गारनानै? रुवाथि थानो लुगैबाय नामा नोङो? नोंसोर आंखौ रुवाथि दोनहरनो गोसो जाबायब्ला आंनि खामायनाय जानो गोसो जादोंबालाय रुवाथिबाबो थाहैसिगोन आरो। नुबायना हांग्रिमोनदि, नुबाय मानिफ्राय माबायदि लाङो खोथाफोरखौ। आरे दावखाबाय था, नोंखौ स्कुलाव थां, फराय, बेलासियाव फुटबल गेलेहैदां, क्रिकेट गेलेहैदांसो होननानै बुंदोंब्रा। नोंहालाय मानो थोरसि लथा सुनायावलाय फा गोसो होबाय थाग्रा जाखो? मानो होनोब्ला आङो आइखौ बिराद खस्थ' नुदों। आइनि खामानिखौ आं हेफाजाब होयो, आइजों लोगोसे रावबो खामानिखौनो मावफाया। बेनिखायनो अननानै आङो आइजों थोरसि लथा सुनायाव हेफाजाब होनो गोसो जायो। नोंसोरा बेखौनो दुखु मोनो आरो आंनि गोसो बायदि थानो होब्रा। जाबाय दे, जाबाय। बांद्राय बुंबाय थाथारनांला, स्कुलाव थांनांगौ माबार थांदो। बेयाव स्कुलाव थांनो नागारै जि जोम सुलागासिनो। ओंखार मानसिया ओमफ्राय। आइ आंनो कालि फुजानि दख'ना नांगौ। आरोलाय मानो दख'ना नांगौ जालायखो नोंनोलाय? आंनो दख'ना नांगौ, कालि फुजायाव आङो आलारि बाथि लानानै मोसानो। नुबायना अमा राजा, जोंना दाउखा आबाया मा जालांखो? बे दाउखा आबाखौ अजानाव लांनोसै खोमाहाय आं। अजानाव लांबाखि बिनि जि सुनाय, थोरसि सुनाय, हिनजाव जानो लुगैनायखि हामगोन नालै? हामगोनबो खोमाहाय, खेबसे लांनाय नायनोसै आं। देलाय लांनाय नायलाय माबायदि जायो। आरो हामाबालाय गाव गोसो बायदि खालामथोंसै, माथो खालामनो, बयबो गावनि गोसो बायदि थानांगौ। बे थोरसि सुनाय, दख'ना गाननाय, जि जोम सुनायाथ' रावनिबो खहा जायाखैना। होमबाबोहाय मानसिफोरा गाज्रि नुयो, गाज्रि मोनो। दाखालिबो सोरबा बुंदोंनो हौवा जाथिखौ बदनाम खालामबाय, हौवा जाथिनि मान सनमान जाबाय होननानै। आच्छा बारु थाइबानि लारु, जेब्ला हौवाफोरा हिनजावनि दख'ना गानो, दख'ना गाननानै मोसायो, हिनजाव बायदि थायो, अब्ला हौवा जाथिनि मान सनमान जानाय जाबाय। जेब्ला हौवाफोरा 5 बोसोरनि गथ'खौनो जिनाहारि खालामो, नाबालिग गथ'फोरखौनो जिनाहारि खालामनानै बहा मा गारनानै दोनो, बहा लोगो नांनानै नाबालिग गथ'फोरखौनो बायदिसिना खालामनानै बिमा बिफानिफ्राय गोजान खालामो, बेफोरबायदि हौवाफोरा जेब्ला गाज्रि खामानि मावो, होमबा हौवानि मान सनमानफ्रा बहा थायो? बहा थायो? बै मानसिफोर जिनाहारि खालामनायनिख्रुइ बै जाय हौवाफ्रा दख'ना गाननानै थायो, बेसोर जेबो खहा खालामबा मिथिबाय। आंनि फिसाया दिनै दख'ना गाननानै मोजां मोनो, गानथों नांगौबा। आंनि फिसाया देलायनानै मोजां मोनो, देलायथों। नाथाय रावनिबोथ' खहा खालामाखै, रावनिबो गोसोखौ आघात होआखै। नाथाय बैफोरबायदि हौवाफोरासो गाज्रि, गावनि न'खरनि हिनजावफोरनो मोजाङै गानहोआ जोमहोआ, हिनजावखौ दुम दाखाल खालामो, गावनि असे बिमाखौ अननाय होनो हाया, गावनि बिनानावनो मा नांगौ मा नाङा होनो हाया, गावनि फंबायनो जेबो होनो हाया, गावनि बिमा बिफाखौ मोजाङै नायनो हाया। खायसे हौवाफ्रा जिनाहारि खालामलाबायो। बेफोरो जेब्ला गाज्रि खामानि मावो, होमब्ला हौवानि मान सनमान अभिमानफोरा बहा थाङो?
बेनिखायनो हांग्रेमोनदि आंनि फिसालाखौ सोरबा जुदि हिनजाव साइज हिनजाव बायदि थायो होननानै इनसाल्ट खालामोबा लाबो आंनि खाथियाव हाथाय साथाय बख'जोबनानै होगोन आं बिसोरखौ सालाय थालाय बख'जोबनानै होनो आं जेब्ला बुहुमाव इनायनिख्रुइ इनाय खामानि मावो गावनि हिनजावखौ बुथारनानै फबनानै दोनो गावनि बिमाखौ जोगारनानै बुद्धा आश्रमाव दोनहैयो अब्ला मान सनमाना गोमाया बिसोरना सासे हौवाया हिनजाव जानानै मोसाबा बिराद दाय नाङो थारो आंनि दाउखा बेथाया जेरै दं ओरैनो थाथों गोनां जायोबा हारसिंनो सोलायलांथो जेबो होननाङा आंलाय माथो होननोहाय समाजा माबा मिबि होनगोन होननानैसो आं एसे एनै बादा होयो आरो बांद्राय बादा हुलु हुला खालामबाय थाना मा गानो गानथों लिपस्टिक फोनो पाउडार सुनो फोनो फोनदों गावनिबोथ' खहा खालामाखैना दे जागोन आरो नोंहा अफिसाव थांसै नामा दिनै मोनसे जायगायाव दलं बानायनांगौनो बे जायगानि मानसिफ्रा दलं बानायनायाव बेसेबां बिहोमा होदों नायफ्लानोसै आरो मिस्ट्रि मुस्टाफोरजों बेसे रायलायनानै फैनोसै नायखुमा होयाबा जानाय नङा नङाबा लाब्रा लेना मोजां जानाय नङा बिदि मावोबाथ' मोजांनि बाथ्रा आफा आंनि 10,000नि जुथाखौ नागिरनानै होदोब्रा थोद आंहा खामानि दं आंनि 10,000नि जुथाखौ नागिरला होमबा नोंसा नोमपेदा फिसा फिला खामानिफोरखौ मावनो समायला गाबागाव जुथा गोमादों गाबागाव नागिरथां जुथा गोमानाय फिसा फिला खोथाफोरखौ लानानै आंनियाव अजद होफैबाय थानाय आरो नेवलाय फैदोंना फैयाखै दिनैलाय दहायनो फैदों मालाय दावदैखौ लानानै थांदों मबाइल बायना होनो ना मानोनो बा दावदैनो मबाइल बायना होनो बा थिगानो दे थाम्फै नोङो मन्दिरावबो थाङा जयग' होनायावबो जिरायफाया नोंहा इसोरखौ फोथायनायानो गैया नामा आं इसोरखौ फोथाया आयौ बाला मा होननाय जादोंहाय बेना इसोरखौ फोथाया इसोर गैयामोनबा बे बुहुमाबो थानाय नङामोन इसोर गैयामोनब्ला नोंबो जोनोम जानाय नङामोन मिथिबाय बिदिब्ला नों आंनि इसोर आरो माथो आं नोंनिबो इसोरथ' आरो बिमा बिफायाबो सासे गथ'नि थाखाय इसोरजों समान मिथिबाय जाय नोंखौ जानो फोरोङो लोंनो फोरोङो रायलायनो फोरोङो मिथिबायना होमबालाय नोंसोरना आंनि इसोरबालाय आंलाय गुबुनखौलाय मानो सिबिबावनो बाथामिस जोंनि सुबुं माहारिनि थाखाय गोजौआव आरो सासेबाव जोंहा बिगोमा दं जाय जोंखौ गोजौनिफ्राय नाहरबाय थायो जोंनि मोजां गाज्रिखौ हिसाब खिथाब खालामो मोजांखौ मोजां फिथाइ होयो गाज्रिखौ गाज्रि साजा होयो मिथिबाय बेनिखायनो जोङो मोजां खालामनो थाखाय जों इसोरखौबो जोङो साबायखर बावनांगौ बिसोरखौ फुजिनांगौ सिबिनांगौ मिथिबायना एखनब्ला सिखाव खावो एखनब्ला थगायो एखनब्ला नों मा मा खालामो बेनिखायनो नोंखौ नोंनि पापखौ सुस्रांनो थाखाय दिनै जयग' होगोन मिथिबाय आरो इसोरजों जोंहा जेब्लाबो कानेक्ट थाबाय थानांगौ मिथिबायना बिसोरजों सोमोन्दो लाखिबाय थानांगौ इसोर थानायखायसो जों बे बुहुमाव थानो मोनदों होमबालाय मानोथो इसोरा सासेखौ दुखिया सासेखौ माहाजोन हरखो जेब्ला गाज्रि खामानि मावो होमबालाय मोजां मानसियालाय मानो साजा मोनो गाज्रि मानसियालाय मानो बारग'यो इसोरालाय मानोथो लोगो लोगो साजा होआ आं इसोरखौ फोथाया बाथामिस बिदि नङाहाय मा नंदों जाय गाज्रि मावो बे मानसिया साजा मोना मोनो लोगो लोगो साजा मोनो जोनोम मोनसेयावनो साजा मोनो मिथिबाय गोदो जों उन्दैयाव होनोमोन नों एफा गाज्रि मानसि देनां थैना उजिबा पाप नांगोन नोङो होननानै दाना थैना उजिलायनांगौआनो दरखार गैया लोगो लोगो नाङो नोंथ' बिराद गाज्रि गाज्रि पाप खामानि मावबाय बेनिखायनो थुदो जैग'फोर होनोसै एसे नोंनि पाप मावनाय खामानिफ्रा सुस्रांथोंसै आं जैग'बो होआ आं इसोरबो खुलुमा हामा बिदि बुंनो नों मोजां गोसो लानानै इसोरखौ गाज्रिबा इसोरा नोंजोंनो थाफाबाय थायो मिथिबाय फै माबार अख्रा अख्रा लिंथारो इसोर थानाय मोनबालाय मानोथो बुहुमाव एफा गाज्रि गाज्रि खामानि मावो मानसिफोरा मानोथो गाज्रि गाज्रि खामानि मावग्राफोराल' पावारफुल बिसोरलाय मानोथो गोरिबफोरखौ गादबनानै दोनो आरो माथो पापबो नाङा इसोरा गोजौनिफ्राय नाहरबाय थायोबालाय मानोथो लोगो लोगो रावखौबो साजा होआ बेखौनो आंखौ इसोर खुलुमनो होबाय थायो एन्टनिय' खोनानो मोनदों नों थाबैनो माथो भियेटनामाव थांसिगोननो नंगौना आं गाबोननो थांगोन आरो आं नोंखौ थांनायनि सिगां खेबसे मोजाङै लोगो हमनो होननानै नोंखौ लिंहरबाय आसा खालामो नों आंखौ गाज्रि मोना एन्टनिय' आं मानो गाज्रि मोननो आं मालाबाबो नोंखौ गाज्रि मोना एन्टनिय' आं उल्था मोजांसो मोनदों नों जे आंखौ लिंहरदों फावगालि नों थारैनो जोबोद मोजां मानसि आरो आंनि मोजां लोगो बेनिखायनो आं सानबाय आं भियेटनामाव थांनायनि सिगां नोंखौ लोगो हमनोसै होननानै मानो होनोब्ला जोंनि गेजेराव जानानै थांबाय बेफोरसो मोनसे सिमां बायदिसो जानानै थांबाय नङा होमबा बेनिखायनो आं जोंनि सोमोन्दोखौ गाज्रि खालामनो गोसो गैयालासे जाय नोंजों मोजां लोगो हिसाबै थानो गोसो जायो फावगालि आं
आंनि गोसोआ जोबोद मोजां मोनबाय एन्टनिय'। नोंदि आंखौ नोंनि लाइफआव दासिमबो दोननायनि थाखाय बेबो लोगो महरै आइ एम स' लाकि। भियेटनामाव थांनानै आंखौ दाबाव, आंनो कल खालामहरदो गेजेर गेजेर। आरो भियेटनामी सिख्लाफोर लोगो मोनोब्ला बावनानै दाथां, फावगालि मुंनि लोगोबो दं होननानै गोसोखांबानो जाबाय। आरो सोरबा सिख्लाखौ फसायोब्ला आंनो खोन्थाबानो जाबाय। थोद, आं बेफोरखौ जेबो साना। जायखिजाया सानो आं नों मोजाङै थाबानो जाबाय। अब्ला नोङो गाबोन बेसे टाइमाव ओंखारलांगोन? आं गाबोन फुंनि 9टायाव ओंखारलांगोन। फ्लाइटआ आंना मोनानि 5टायाव दं। दिल्लीनिफ्राय थांगोन। दिल्लीनिफ्रायसो आं डाइरेक्ट भियेटनाम थांगोन। दे, जोबोद मोजांनि बाथ्रा। मोनसे रिकुवेस्ट, मोजाङै फरायग्रो आरो मोजां सेंग्रा मोनोबासो गोसो थो। ओरैनो जाला मालाखौ फौसुलियाफोरखौ दा गोसो थो। जागोन दे एन्टनिय', आं दि नोंखौसो हास्थायो, नोंखौसो मोजां मोनो। नोंनि अनगायै आं रावखौबो लानो हानाय नङा। अब्लाबो नेनानै थागोन नों आंखौ सानसे मोजां मोनगोन होननानै। बिदिब्ला आं थांनोसै। आं नोंखौ न'सिम दोनलांनि नामा? मानो होनोब्ला नों भियेटनामाव थाङोब्ला बेसेबां गोबाव जागोन, बेनिखायनो आं नोंखौ दोनलांगोन। आच्छा दे, अके। फावगालि, नों जे आंनो बुक मोनसे हरदोंमोन ना, थारैनो बे बुकनिफ्राय आं गोबां सोलोंनो मोनबाय। थेंक इउ स' माच। नों जे आं हरनाय बिजाबखौ मोजां मोनदों आरो फरायदों, बेनो आंनि थाखाय थोजासे एन्टनिय'। जागोन दे, इयुनाव आरोबाव मोजां मोजां बिजाब रेकमेन्ड खालामबानो जाबाय। आंनाव बिराद बुरजा बिजाब दंबावो। आं नोंनो भियेटनाम थाङिनि सिगां गाबोन फुङाव हरगोन दे। अके। दे होमबालाय नोंखौ न'आव दोनलांनोसै आं। थांबाय देलाय, आं जेखौ बुङो बेखौ बुंफाबानो जाबाय दे। आया हे बर'दे, आया हे बर'दे। देबी दया करे, देबी दया करे। ब्रह्मबादिनी गायत्री सदसां, ब्रह्मबादिनी गायत्री सदसां। महात्रु ब्रह्मजानी नमस्तुते, महात्रु ब्रह्मजानी नमस्तुते। खुलुमदे एबार। खुलुमबाय। बार आवाथि सावनोसै। हेलौ लोगोफोर, धोरोमनि भिडिअ नोंसोरो बाथौ धोरोमखौल' लाबोबाय थानायनि दाखालि सोरबा बुंदोंमोन। मानो होनोब्ला जोङो बाथौ धोरोमनिखौल' मिथिगौ। मानो होनोब्ला दुम्पावआ गावनो बाथौ धोरोमखौ सिबियो। बेनिखायनो गुबुन धोरोमनि फारसे जेबो आइडिया गैया। गुबुन धोरोमनि धोरोमनि बागै मिथिनो थाखाय एसे सोलोंनांगोन, बुजिनांगोन। जानला मानला भिडिअ लाबोबाबो कन्ट्रभार्सि जानो हागौ, बेनिखायनो लाबोआमोन। अब्लाबो नोंथांमोना दुखु मोनो नालाय लाबोनाय जाबाय। मानो होनोब्ला धोरोमनि बेलायाव जानला मानला भिडिअ लाबोनाया मोजांनि बाथ्राबो नङा। बेनिखायनो जि एसे हायो जोंनिफ्राय नाजाबाय, अके? मानो होनोब्ला मोनसे धोरोमनि बागै मिथिनोब्ला बिराद मोजां टाइम लानांगौ जायो आरो बेवहाय ओंखारफानानै नायोब्ला मोजाङै बुजियो। जानला मानलाबा बुजियाबो आरो गुबुननोबो गियान होनोबो रोङा जायो। बेनिखायनो नोंथांमोननि सेराव धोरोमनि बागै बांद्राय भिडिअ लाबोनो हाया जायो, अके? बेनिखायनो नोंथांमोना जोंखौ गाज्रि दामोन। अदेबानि नोंथांमोना जोंखौ फोरोंनानैसो खोन्थाहरनांगौ, अके? दे होमबालाय आंबो आंनि फिसाजोखौ फोरोंनोसै। नोंथांमोनाबो जोंखौ फोरोंहरदो, अके? दे थांफैदोलाय। एबारनिफ्राय आं जेरै खालामो बिदि खालामदो दे। जागोन दे। दाब्ले, ओइ दाब्ले। सोरखौबा नागिरदोंमोन बिनानावा? आं दाब्लेखौ नागिरदोंमोन। दाब्ले? जोंहानावथ' रावबो दाब्ले गैयाहाय। दङ, दुलुरखौनो आं दाब्ले बुङो। आयौ, दुलुरखौ दाब्ले बुङो? औ आब'। मार्था, माला फैनाय नोंलाय? आंना रावबो लोगो गैया, बेनिखायनो नोंजों बिलोगो खानो फैदों। रायलायनाया माइसो लासै। बिलोगोखौ बिदि आथुर बिथुर बोरै खानो मार्था? आरो नोंसोरबायदि माहाजोन मानसिजों लोगो जानो जोंहा बोरैबा उसुबिदा मोनोना? जेबो नङा। नोंनो मा नांगौ मा नाङा गासैबो होजोबगोन। खालि नों आंनि बिलोगो जादो।
माहाजोनथार जोंहा गाहाय थाखोनि मानसि नोंसिनि न'खरनि मानसिफोरा मालाय गनायगोन ओरैनोथ' लोगो जानायाव माहाजोन दुखिया गोरिब गुन्द्रानि खोथा थानाङा होमबाबो आं जेखौबो मिथिया आब' आं दाब्लेजोंल' बेलेगो खागोन आंनो साननैसो टाइम होबावदे माथा फै ओमफ्राय जोंहानाव फैबाय जेब्ला साहा लोंलांबानो जाबाय अके दाब्ले हायोबा आंखौ दाब्ले होनबाय थानाङा दे आंनि मुङा दुलुरसो दे माथा आं दाब्ले नुयो नोंखौ दे फै न' सिङाव आयौ माथानि रायलायनाय आंहासो हां थोनो मोनफालायनाय आयौ मासे सुर बोहाब रायलायोहाय बेलाय गथ'आलाय आं जे बे गथ'खौ बिदि रायलायो होननानै सानथारगोन आयो आसरित दे मानि बे एन्टनिय' दाबायदियाव नोंनिफ्राय आं गोजान जानाङोब्ला नों मा खालामगोन ना आं नोंनिफ्राय गोजान जागोन ना आं नोंखौ आंनिफ्राय गोजानाव थांनो होगोन एसेबां मोजां मोनो नों आंखौ जोबोद मोजां मोनो आं नोंखौ जोबोद आंबो नोंखौ जोबोद गोसो थोयो एन्टनिय' दाबायदियाव नों आंनिफ्राय गोजान जायोब्ला आं जे मा खालामगोन आं जेबो उदिसखौनो मोननाय नङा खोमा बेफोरबायदि खाबुखौ आं मालाबाबो फैनो होआ एन्टनिय' जों जे बे समाव समायखिरा लादोंमोन बेखौ नों दासिमबो गोसोआव दङ ना जुदि गोसोआव दं आंखौ मानो रायलायाखै नों आंखौ मानो नोङो एरा खालामगासिनो आंखौ मानो नों सिनाया जागासिनो एन्टनिय' दिनै आं नोंनि खाथियाव थांनो गोसो जाबाबो हाला मानो होनोब्ला नोंदि आंखौ सिनायलानो पावो एन्टनिय' नों बेवहायसो दङ होमबा नोंखौनो एसेबां नागिरगासिनो आं औ आदा आं बेवहायसो फैनानै दंफैयो हारसिं मानो बेरायगासिनो दङब्रा एन्टनिय' माथो खालामबावनो आदा हारसिं थानानैनो मोजां मोनसै माथो दाना हारसिं जिउखौनो मोजांसो मोनग्रा जालांबाय माथो आच्छा दे हारसिं थानानै मोजां मोनोबालाय हारसिंनो थादो अब्लाबो बेफोरबायदि जायगायाव जानला मानला हारसिं थानाङालै ओरैनोबाबोथ' नों गाबोन थांखासिगोनबालाय भियेटनामाव सानबेसे थागोन नोंलाय आं बेखौ मोजाङै बुंनो हाथ'ला आदा सानबेसे थागोन सानबेसे थाया बा आं जोंनि हादरावनो फैफिनगोन ना फैफिना बेखौ आं भियेटनाम थांनानैसो मिन्थिसिगोन आच्छा बिदिसो होमबा हेल' दे आं नहले वाट्सएपआव भिडिअ कल खालामनानै खोन्थाहरबाय थाबानो जाबाय आपडेटफोरखौ मिथिबाय जागोन दे आदा मा बियो गाबोननो भियेटनामाव थांसिगोन मानि थाखाय भियेटनामाव थांनो नागिरदों बेलाय आच्छा थांनानै भियेटनामाव मोजां आयुर्वेदिक मेडिकेलाव आथिंफोरखौ नाजादो फाहामदो आरो माराथन खारनो हानाय बायदि खारदो माने दै आंखौ बानानै लाना खारबानो जाबाय नों बेखौनो आं सानफ्रामबो सानदेयाव गिर्जायाव थांनानै नोंनि थाखाय आरज गाबगोन जागोन दे आदा नाथाय गिर्जायाव आंनि थाखाय नङा नोंनि थाखाय बाजैनि थाखाय आरो फैनो गोनां जुनियर टपिरामनि थाखाय आरज गाबबानो जाबाय बेलाय जाबाय थागोन थ' न'आव थांनोसै बिफा बोरायजों दिनै नांलायथ'नो गोसो गैया आङो बिफा बोराय आंनो 50 बिघा हा लिरनानै होबायना बेखौनो खुसि खुसि लानानै थाथ'लायनोसै आं गोनां जायोब्ला उनाव जुनियर टपिराम फैब्ला माबा मोनसे उख्रायलायनोसै आदाजोंबो जे थोदो आदा थांनोसै आच्छा दे बिदिब्ला एन्टनिय'खौ आं लोगो मोननाय नंला एन्टनिय' आंखौनो सिनायलाबा आं बेजों मा होननानै रायलायनो दा आं एन्टनिय'जों रायलायहैगोन टपिराम एन्टनिय' अ माथो जोंलारिसो आं बुंखाबायना आं नोंखौ सिनाया होननानै अब्ला नों मानो आंजों रायलायनो फैबावदों एन्टनिय' नों आंखौ सिनायमारथारला आरो आं जोंलारि नोंखौ आं दाखालिनो जोंलारि होननानै मिथिबाय नाथाय आंहा नोंजों जेबो सोमोन्दो गैया आरो आं नोंजों रायलायनोबो गोसो गैया आंखौ नुयोब्ला सिनायाखै होननानै सानबानो जाबाय आदा टपिराम थोदो आंखौ लानानै आच्छा दे आच्छा एन्टनिय' नों आंखौ सिनायमारला आरो आं बायदि आनलाखि मानसिखौ नों मानो सिनायबावनो मानो होनोब्ला आंनि थाखायनो नोंनि आथिङा बेबायदि जानांदों आं जुदि नोंनि लाइफआव थायामोनब्ला दिनै नोंनि आथिङा बिदि जानाय नङामोन गासिबो आंनि गोरोन्थि अब्लाबो क्लिअपेट्राखौ मालाबाबो निमाहा होआ आं बिनि खेथारखौ लागोन सानसेबाबो बियो आंनि सायाव समायखिरा बेखौ आं मालाबाबो बावा थांफैदेलाय नोंनो आं फन हरगासिनो नों मानो रिसिभ खालामाखै बोरै रिसिभ खालामनो मबाइलानो गाज्रि मबाइल गाज्रिखौलाय मानो लादों गोदान बायबानो जायोना बायनो हाया नालाय दङ आरो नोंसा दुखियाथार नामा औ माबा प्रब्लेम आंहा जेबो प्रब्लेम गैया नाथाय नोंस्रासो प्रब्लेम जागोन मानो होनोब्ला नोंस्रासो दुखियाना जोंहाथ' माहाजोनथारलै होमबालाय नोंसानि फैसाखौ आंनो हरदो आं मबाइल बायनानै लागोन होमबा नों आंखौ गोसोथो आंनि गार्लफ्रेन्ड जा आं नोंनो मबाइल होगोन ओमफ्राय नों आंजों खुदुम जानांगोन बापावै ओइ सोर नोंलाय आं गोमबोर बिस्वजित थिखादारनि फिसाला आं बिस्वजित थिखादारनि फिसाला
मा एसे सावल' नोंलाय हो एसेबां उन्दै गथ'खौ मानि बेलाय मानि प्रप'ज खालामदों एसेबां उन्दै गथ'खौ नोंफानो खिथानांगौ ना नोंफानो आफाया मोनथिबाबो जेबो होनखाया बापावै माबायदि बिफालै नोंना आं जायखौ गोसो थोयो बेखौ प्रप'ज खालामखायो फंबाय गोमबोर बिदि नङा नों जायखौ गोसो थोयो थोबानो जाबाय नाथाय उन्दै बैसोनि मानसिखौ नङा बेयो दासो फरायफुनाय मिथिबाय गै बिस्वजितनि फिसालाबाबो सिनायनाय थिनायनाय गैयालै आंहा थां थां दिंदिं होगोन आफा नोंसो खोन्थागोन आं नोंखौ नों आंखौ बुनो नागिरदों होननानै बापावै दानि थिफुदला सेंग्राफोरखौ जेबोखौनो होनजाया बाप आरो नों थांफैदोलाय बेफोरबायदि सेंग्राजों मानो रायलायो रायलायदों माथो जादों नोंहालाय मा मेगन सादों आंनि गोसो जायजोंनो मेजों रायलायगोन थांफैदोलाय रायलायनोथ' हायो रायलायनायाव जेबो बादा गैया नाथाय नों दा बिराद उन्दै जानला मानला मानसिफोरजों रायलायनाय माने खैफोदाव गोग्लैनाय बेनिखायनो गासैबो मानसिखौ फोथायनाङा मिथिबाय नङाबा उनावहाय लाख'हायै खहा जागोन आं मिथिखायो सोरजों रायलायनांगौ सोरजों रायलायनाङा जाय आंखौ रायदावो बेजोंनो रायलायो आं बावै बिदि होननानै नों जानला मानला मानसिजों रायलायगोन नामा नों औ हामालाय थांफै हामा ओमफ्रायलाय मानसियालाय बहाथो थांनो नागिरदों आरो बबेनिफ्रायथो फैदोंलाय आइया आंखौ एमाव राजामोननि गामियाव गुन्दै नागिरनो थिनदों गुन्दै औ आच्छा दे होमबा नागिरै थां ओमफ्राय बिमायालाय बिराद खामानि थिनो नामा नोंखौ खामानि थिनो मावबा मावाखै जायो मावाबाबो दाय जायो मावबाबो बखि जायो मावाखैबाबो बखि जायो एखनब्ला खामानिखौनो मावनो बायो बेनिखायनो आंनाव जेबो सोंनाङा बापावै मा जातनि गथ'लै बियो दा बियो उन्दैना उन्दै गथ'फोरा बेफोरबायदिनो जायो खायसे खायसेया बेखौ मोजां सोलोंथाइ होआबा सम थानायावनो मोजां सोलोंथाइ होना लायाबा उनावहाय गाज्रि जायो दाउस्रि देलायखौ मोजाङै बुंनांसिगोन र' आदामोन बापावै मारथाव बबे गामियाव थांदोंमोन नोंलाय आं दाब्ले मोननाव थांदोंमोन आदा दाब्ले दुलुर नों मानो हारसिं गिदिंगासिनो मार्था आं हारसिं गिदिंनो बानायखायनो लोगो नागिरदों आदामोन मानो होननानै बुङोब्ला आंजों रावबो लोगो जानो जाबाय बोहाब दा रायलाय नों नोंनि बिदि रायलायनायावनो नोंहा लोगो गैया मिथिबायना दुलुरा आंजों बिलोगो खागोन वाव बिदिबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नाथाय दुलुरा आंजों बिलोगो खाया मानि थाखाय मानो होनोब्ला आं माहाजोन दुलुरा दुखिया ओइ मार्था नोंबो माहाजोन दुखियाखौ नायग्रा जाबाय नामाब्रा हामालै मार्था हामा आं नायाखै आदा दुलुरासो बुंदों आदा होमबाथ' बिराद मोजांनि बाथ्रा नों जुदि फैसा थाखाखौ बुङाखैब्ला मानो होननानै बुङोब्ला लोगोनि खेत्रआव फैसा थाखा थानाङा नों बुजिबाय ना आं बुजिबाय आदा होमबालाय दुलुरजों लोगो जादो बेनिफ्राय दुलुरखौ खोमानानै दालाखादै बुरजा लोगो थास्लाय सासे मोजां लोगो थानायानो बिराद बुरजा लोगोनि समान जाखायो बेनिखायनो सासे लोगो ला आरो बेखौनो थैस' थांस'नि बे लोगोखौनो मोजाङै लाखिबाय था जागोन आदा होमबालाय माथो नायबावो दुलुर एन्टनिय'खौ बिदि बाहेरायाव दोनबाय थाजाया अके आदा ओइ बानलु बेदां मोनसे एप्लिकेसन लिरनानै होना मा जाखो नोंनि आखायालाय आंनि आखाया गैथ'आ होननानै साननानै लादो आरो आङो प्रिन्सिपालनो मोनसे एप्लिकेसन लिरनानै हैनांगौमोन आं बेलेग कलेजाव एडमिसन लाहैसिगोन ना बेनिखायनो आंनो ट्रान्सफार सार्टिफिकेट नांगौमोन बेफोरखौ रोङाबालाय माथो कलेज फरायदों नोंलाय आसिं दैयाव थब्ल'नानै थायदां आरो बोरियाव ओंखारबोनाङा गथ' बिमारिखौनो बिदि बुङो नामा सेंग्राफोरजोंबा लाइन मारिनो हायो बोराय हौवाजोंबा लाइन मारिनो हायो एप्लिकेसन मोनसेखौबा लिरनानै लानो हाया थां बोराय हौवाखौ लिरहोयै थां ओइ गथ' बांद्राय थिफुदला जानाङा नों मिथिबाय आङो रोङिखायसो नोंखौ बुंदों दा आं इंलिस रोङा ना मानो रोङा आरोहाय बारा मोजाङै इंलिस गोरों मानसियाबो एप्लिकेसन लिरनो रोंजोबो बे नङा मिथिबाय मालाय रोंनाय रोङिखौ बादो नों मानो रोङा नोंथ' रोंनांगौ ना मादै ओरैनो देलायनो बेरायनो हौवा गोसो थोनोबाल' जायाना मोनसे एप्लिकेसनखौनो लिरनो रोङा आं लिरा ओइ गथ' प्लिज बानलु बेदां नों लिरनानै होआबाबो खोन्था होदे आंनो आं खोन्थाया एथ' गरमाव मानो जेकेट गानदों नोंलाय बावदोंसो नोंहा एसे अखा हाबानो गोजाङो ना गावालाय सेंग्रा मानसियानो जि दुरबल बेमारि
एसे अखा हाबानो गोजांनाय नोंखौसो नुदों बिदि जेकेट गाननाय गाव बेमारि जानानै मालायखौबा बासिसो गारो बियो आं बेमारिबाबो थिगानो नोंनि देहा सोलेर मोजां जानानै नोंलाय मा खालामदों एप्लिकेसन मोनसेखौनो लिरनो हाया हाजो गोजौनिफ्राय बाज्रुमै थां मा जालायदोंहाय सानैजों नुबायना आब' बानलु बेदाङा एप्लिकेसन मोनसे लिरनो होनायखौनो आंखौ बहा थैना थांनो खोन्थादों दैयाव सिन्थाय थब्ल'नानै थानो खोन्थादों आंखौ बिनि खुगायानो बानलु खेबजांसो माथो बुंबावनो हा बिमादैया माबा मोनसे थिनदों मावनो हाया आंनो गोरा खामानिखौ हो मा बेलाय मानो एप्लिकेसन लिरनो होनांगौ जेराव गावनाव आखाइ दं गावबो सासे कलेजनि स्टुडेन्ट बेवहायलाय आंखौलाय मानो लिरनो होदों बेलाय ओइ बानलु नोङो लिरनो रोङो नालाय नोंखौ थिनदों आरो रोङि मानसिफोरनो लिरनानै होआबा मानिथो गोरों नोंलाय आं आंनि थाखाय गोरों मालायनि थाखाय नङा ओइ बानलुनि खुगा मा होनबावगोन आं लिरनानै होदो आरो बानलु बेदां गासिबो फिसा फिसा खामानिखौ मावनानै होयोब्ला बे मा रोंगोन दे बानलु आं रोङा दे नोंनो फोरोंदो आं लिरनोसै नों खोन्था होबानो जाबाय आं लिरा आं फोरोङाबो सिगाङावबो नों आंखौ बिदिनो लिरहोबाय नैथि खेबनि थाखाय आं बेफोरबायदि खालामनानै होआ रोंबा रोङाबा था नुबायना आब' जागोन दे दरजाखालि आं लिरगोन दे दिनै लिरनानै होनाङा बेनो बे जेबो रोंनाय नङा गावखौनो लिरनो खोन्था होमबासो रोंगोन बियो औ थिगखौनो बुंदों बानलु बेदाङा खेबसे खेबनै गाव ट्राइ खालामाबा मा रोंनो नोंलाय दरजाखालि औ फोरोंहैनोसै आं नोंखौ जागोन दे नोंहालाय जेकेट गानलायथारबाय माथो बेखायनो बुङो आं जानला मानला अखा सिजानाङा होननानै नोंहा अखा सिजाबानो एसेयावनो लोमजालाबायो जागोन दे अखा सिजाया आं एबारनिफ्राय ओमफ्राय माथो आबैया नोंखौ बहाबा थांनो लिंदोंबालाय औ एन्टनिय' मोननि न'आव मानो लिंदोंबा आबैयाबा नोंखौ एन्टनिय' मोननाव बेखौथ' आंबो मिथिया आंनो उनाव खोन्थाफैफिन दे बानलु बेदां बेनोसै खोथाया खोन्थाथावबा खोन्थागोन आं बिदि जायो मा खोथाया खोन्थाथावबासो खोन्थागोन बेलाय खोथाया जियानो जाया मानो खोन्थाबाय आंनो अके दाथ' आबैया अफिसावसो दङ माला थांगोन नोंसोरलाय आं आफानि खामानिखौ एसे नायनानै हैफानि बेनि उनाव आबैखौ कल खालामनानै एन्टनिय' मोननाव थांगोन दे होमबालाय आरो मा गारिखौ लांफाया नामा गारिखौ आदैयासो लानानै थांदों दे आरो नै हरजासे जेरावबो थानाङा थाबनो फै नोंहा ओरैनोबा लोमजाबाय थाखायो जागोन दे बे बानलु बेदां आबदि बेसेबां लोमजानो हागौ आयौ गथ'आ एन्टनिय'आ बिदिब्ला गाबोन फुङावनो थांसिगोन बेथ' आंखौ सिनायलाबो अब्ला आं बेखौ माबोरै बिदाय होबावगोन दा मा एन्टनिय' आंखौ मालाबाबो गोसोआव थानाय नंला नामा मा बियो आंखौ मालाबाबो सिनायनो हानाय नंला नामा सिनायबा मालाय बहाथो आं एन्टनिय'नि जानानै थानो हाबावनो अब्लाबो आंखौ बेफोरबायदि हरखाब बावनायखौ आंखि सहायनो हागोन ना बोनदों नामा बानलु बेदां औ ना बोनदों नामा मोनाखै ओरैनो जिरायलाबायदों ओमफ्राय नोंलाय मानो फैदों बेवहायलाय आंनि गोसो नोंनि गोसोबालाय नों जिरायदो आरो आं थांनोसै रा मोनसे खोथा सोंनि आं नोंनाव मा खोथा मानो सिरि थाखो मा खोथा आं थांनोसै माबार सों आं बावबाय मा बावबाय औ बावबाय नों गाव मा सोंनो गोसो जायो बेखौनो बावो होमबालाय नोङो ओरैनो आंनि खर'खौ जानो फैदों माथो नोंजों रायलाय आं मानि थाखाय नों रायलाया मा जाखो आंथ' रायलायगोन ना रायलायबाय था आयौ बानलु नोंखौ आं एसेबां फन खालामदोंमोन नों मानो रिसिभ खालामाखै दे बानलु नोंनि बे गावथाव हेडफनखौ मानो लादों नों बालदिं आंनि नाम्बारखौ रिसिभ खालामाबा आं गोसो गैयाबा रावनिबो फन रिसिभ खालामा आरो आं फन रायलायनो बायो मार्जेन्सि बा जाहोनखौ खोन्थाहर मेसेजाव बेनिफ्राय आं इन्टारेस्टेड बा गावनो फन खालामगोन नोंनि फाथा रुलखौ आंनि सिगां बुंथारनाङा बालनि बिराद गिदिर खोथा दं आं नोंजों मिथिबाय होमबालाय आं थांनोसै अके जों लारि मा खोथा दं आंजों नोंहालाय बुरि मानसियालाय आयौ बाला आंखौ बुरि होननानै बुंबाय दा मासथिनि बानलु बेदां बुरि होनाबालाय माथो आरो आं सिखाव मानसिफोरजों रायलायालै बाथामिज आंलाय नोंनोलाय मा खावदों नोंनि फिसाजोआथ' खावदोंना आरो मा खोथा दंबावो आंहा नोंजों आंनि फिसाजोखौथ' आं साजा होखाबाय नाथाय बेलेग खोथा रायलायनांगौ दं नोंजों मिथिबाय बेलेग खोथा मा खोथा बेखौ दिनै बुंथ'ला थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां नुदोंब्ला माथो नायबावगोन कमेन्टआ लिरनानै गालां जोंहा सासे मानसिनि कमेन्टखौ बिराद इन्ट्रेस्ट मोनो आरोना पापि मोसाहारि बिथाङा सिख्लाना सेंग्रा जाखो ओरैबायदि खस्थ' खालामो माबा रिगि रेगा लाबा आयौ बाला मानिनांगोन दै ओरैबायदि खस्थ' खालामो बे इम'जों लाबजों जि मिनिनोबो ओंखारलाय माखासेफोराथ' आयौ बाला दमखि हरनायफोरा आयौ बाला माइसि दमखि हरे नोंसोरलाय आं हायाखै नों बुंबा हायाखै नों मानिनांगौ बाला आयौ बाला मानिनांगोन दै ओरैबायदि खस्थ' खालामो बे इम'जों लाबजों जि मिनिनोबो ओंखारलाय माखासेफोराथ' आयौ बाला दमखि हरनायफोरा आयौ बाला माइसि दमखि हरे नोंसोरलाय आं हायाखै नों बुंबा हायाखै नों मानिनांगौ बाला आयौ बाला मानिनांगोन दै ओरैबायदि खस्थ' खालामो बे इम'जों लाबजों जि मिनिनोबो ओंखारलाय माखासेफोराथ' आयौ बाला दमखि हरनायफोरा आयौ बाला माइसि दमखि हरे नोंसोरलाय आं हायाखै नों बुंबा हायाखै नों मानिनांगौ बाला आयौ बाला मानिनांगोन दै ओरैबायदि खस्थ' खालामो बे इम'जों लाबजों जि मिनिनोबो ओंखारलाय माखासेफोराथ' आयौ बाला दमखि हरनायफोरा आयौ बाला मा
बालुखौ नुवाबा ओंखाम जानो हाया उन्दुलांनो हाया नंगौना नङाबाल मोदाय जाना सिगिबो गोनां बाललां जाय जाय थांनाय एपिसोडआव बिदि हरदों नों दिनैबा हय मोदाय जाना सिगिबो गोनां जायखिजाया जाय लाइक होगोन बिसोरल' बारग'गोन आरो लाइक होयैफोरा गोदनायाव थांनानै जो थैसोबो आं मिथिबाय ना बाखि बानलु बेदा होनदो दे नोंहाना सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा नोंखौ नेनानै थायोना अके गासैबो नायगिरि बिथांमोना नाय दङब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां स्पेशली गोदानफोरा गोजामफोरखौथ' जेबो बुंखानाङा होननानै आं सानो मानो होनोबा दैलि भिउवारफोरा मा खालामनांगौ मा खालामनाङा बिसोरखौ फोरोंलायनाङा देन सी इउ टुमरो